Kalau logoफोर नै दिनै फुङावनो जों मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय मानोना नै बिथांनि जोंना सिस्टारनि बिराद इन्टारेस्टनि दिन दिनै इन्टारेस्ट माने दाख्लै दुखुबो थांखांबाय 4000 ना 5000 जाजाखांबाय थगायनानै ना हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामाव फार्स्ट डिभिजन मोननानै गोबां मार्क लानानै तारमाने नै सिस्टाराबो पास जादोंमोन बिथांनि मुङैनो दाखालि बावै 4000 5000 सो जाखांबाय सैतानफोरा सिखावफोरा मोनजादोंफोरा थगायना जाबाय आरो ना मा खालामबावनो जाग्राफोरा जासिगोन ना लाब जाया इसोर एख' ना थेवबो जानाङामोन आरो ना दिनैबो थांबावना नायनोसै मा जायो नै सिस्टारफोरा ओंखारना रेडि पुरा गानफब जोमफब आर'नाइ फालि लानानै दोनदो स्कुटि लाबोगोन लोगोफोर दिनै जा सिस्टाराबो फार्स्ट डिभिजनाव पास जादोंमोन न गोबां मार्क लानानै पास जादों स्कुटि मोनगोन लोगोफोर दा सिस्टारा थांनो ओंखारदों मा जायो जायगासिम थांनोसै नलबारियाव लिंहरदों न नलबारिसिम थांनोसै नलबारिसिम थांनानै मोनोना मोना ना दाख्लै बावैनि बायदि थगायबावो दाख्लै बावै खिन्थु कल खालामनानै फैसा बिहरदो आरो दा डाइरेक्ट थगायनाय रखम जाखादो फ्रड खालामखानो डाइरेक्ट थगायहरदो 4000 ना 5000 बिहरदो एकदम 5000 डाइरेक्ट बिहरखानानै तारमाने जाखादो आरो ना इयो जोंबो आरो मा सिस्टारमोनाबो सानबाय स्कुटि मोनगोनाबालाय माखाय नंथारगौ बायदि कल खालामहरदो नालाय बेनिखायनो बिथांमोनाबो मोनसे फोथायनाय लानानै हरदोंमोन आरो खिन्थु बेयो नंखायसोमोन फ्रड जादों सोरखौबा आरो नोंथांमोनखौबो बिदि कल खालामनानै सोरबाफोर एडभान्स फैसा बिहरोबा हरनाङा दे खिन्थु जामब्रखाबायबो हरना लायोबा नै बिथांमोना जामब्रबाय खेबसे जोंहा सिस्टारा नोंथांमोना हरनाङा बिदि डाइरेक्ट थांखालि होबानो जाबाय फैसा बियोबा दा सिस्टारमोना थांनो ओंखारदो बिथांमोनाबो स्कुटि लाबोगोन दिनै नायनोसै माबायदि जायो एसेनोसै भिडिअ लोगोफोर जोंना दिनैनिया